चिरांनि गयबारियाव साहित्य अकादेमिनि ग्रामोलक थुनलायारि हाबाफारि। बर' रेबग्रा जथुम आरो साहित्य अकादेमिनि जथाइ बानजायनायाव चिरां जिल्लानि गयबारि गामियाव थेंगोना बर'नि न'नि सिथ्लायाव ग्रामोलक एबा गामियारि थुनलाइनि आद्दा हाबाफारि खुंनाय जायो। गिबियाव बेलासिनि 3 रिंगायाव जागायनाय बे ग्रामोलक थुनलायारि हाबाफारिखौ बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिया बराय बिबुंथिजों बरायग्रोयो। बेनि उनाव सिनेन बसुमतारिनि मासि दैदेननायाव गावबा गावनि सुजुनाय दिन्थिगासे थुनफावथाय, सुंद' सल', रायथाइ आरो खन्थाइफोरखौ मख'जानाय लिरगिरिफोरा फरायथिलाङो। बिसोरनि मुङा फारियै राजेन्द्र नार्जारी, गणेश बर', श्यामाचरण नार्जारी, मिनिसोरां बसुमतारी आरो थेंगोना बर'। साफ्रोमबो गावबा गावनि सोरजिनाय लिरबिदांखौ फरायनानै बयनिबो गोसोखौ मुहिहोनो हादों। गासै सा 80सो गामियारिफोरा बे ग्रामोलक एबा गामियारि थुनलाइ आद्दायाव बाहागो लादोंमोन। जोबनायाव बर' रेबग्रा जथुमनि नेहाथारि सदानन्द दैमारिया बयबो फरायगिरि आरो खोनासंगिरिखौ साबायखर बावनानै हाबाफारिखौ फोजोबो।